हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव जोबोद दुखुनांथाव आपडेट लाना फैदों जे नोंथांमोना बे आपडेटखौ ससे नायलांदों। नोंथांमोना बे आपडेटखौ नायनानै जे मिथिबाय जे जोंनिनो बर'नि फावखुंगुर फेस्ला मुंदांखा मेन्डेला ब्रह्म जे सार जे बिथांनि बिफाया जे रुंसारि जालांबाय जे नोंथांमोना बयबो जे आरज गाबहोयो जे आंनिथिंनिफ्रायनोबो जे इसोरनि खाथियाव आरज गाबबाय जे बिथांनि जिउमाया जे स्वर्गआव जे आलो गोजोनै जे जायगा मोनथोंनानै आं इसोरनि खाथियाव आरज गाबबाय जे बेजोंनो लोगोसे जे नोंथांमोननि गेजेराव आरोबाव दुखुनांथाव आपडेट लाना फैलायबाय जे जोंनिनो बर' हारि जे बिमा हारि जे बिथाङा बेरामाव गोलैनानै दङ जे जोंनि बर' रायजो राजानिफ्राय मदद बा हेल्प बिदों मानो होनोब्ला जे दायो माने बिथांमोननि रां रुफा गैया जाना दङ बा थाखा फैसा एसे हेल्पनि गोनांथि जादों बेमार नायनो थाखाय जे नोंथांमोनाबो जे थाइसे थाइनै जे जाय जि हरनो हायो जे नोंथांमोना हरबानो जाबाय आरो बेजोंनो लोगोसे नोंथांमोना बेखौ साननाङा जे बे हेल्पनि गोनांथिया जे बयहाबो जे नांखागोन जे दिनै आंखौबो नांगोन जे बा नोंथांमोननोबो नांगोन जे नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय मानो होनोब्ला जे नोंथाङा नायगासिनो दङबा बा नोंथांनियाव थाइसे थाइनैयाबो मानसिनि आखायाव रां रुफा थाबाय थाया जे नोंथांनियाव गैयाब्लाबो जे नोंथाङा बे भिडिअखौ जे शेयार खालामना होयो जाहाथे बे भिडिअखौ सोरबा नुसनफ्लायोबा माने बिथाङा माने हरनो हायो बा बे थाइसे थाइनै बिथाङाबो हरनो हागोन बेनिखायनो जे नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय दायो जे जानिखि रायजो राजानिफ्राय हेल्प बिदों बे क्लिपखौ नोंथांमोना नायलांदो। लोमजानाया बेसे गोबाव जाखो होनदोंमोन? आधा मासानो जाबाय लोमजानायाथ'। ओमफ्राय डक्टरनो देखायदोंना देखायाखै? देखायदोंमोन क'क्राझाराव सिभिल हस्पिटालाव। दा डाक्टार बुंनाय बायदिब्ला उदैयाव अन्थाइ दंनो टिउमार दं बिनिफ्राय एसे केन्सारनि लामा लादों दा जोङो ट्रिटमेन्ट खालायनानै रां रुफानि आंखालाव बेमारिखौ न'आव दोनफैनांगौ जानानै फैदों दा बेनि थाखायनो आइफोर आफाफोरनाव रायजो राजाफोरनाव एसे अनसुंथाइ मोनो खोमा होननानै गुरै खावलायनाय जाहैबाय दुखुथिया न'खरा दा बेमारिया बिसिनायाव गोलैसोनानै दं जानो हाया आधा मासआनो जाहैबाय आरो
आरो थैबो सोनांगौनि खोथा बुंदों डाक्टार। दा बिनि थाखायनो आइफोर आफाफोरनाव गले गले गुरै खावलायहरनाय थाहैबाय एसे अनसुंथाइ हरो दुखुथिया न'खरनि थाखाय आरो बिटिआर गभर्नमेन्टआबो अननानै एसे अनसुंथाइ हरो गोरिब न'खरखौ नाहरनानै ट्रिटमेन्टनि थाखाय बेखौनो गुरै खावलायहरनाय जाहैबाय आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायबो रायजो राजा आइफोर आफाफोरनिफ्रायबो गले गले गुरै